फाइनाय 24 तारिख जे ए सीआर ते जे ए सीनी हाथाय कतर लामा कासना तंगमानि फिया आमनो कक्तमा खनावैनो तिनि पुलिसनि स्पेशल ब्रांच बाय बरक रिंजाकमानि आरो बरक दाम थाम रमै कक सालामानि या गलबो बरक साजाखा बरकनि अ मानथायरकनो दाक्तिनो सेक्रेटारियाव रहनाय हनै फिया ताबुक नासिंलायजाक अ जे ए आरसीनि ते जे ए सीनि ग्रुपनि बरक मन्त्रि अक्रा डक्टर मानिक साहाबाय बरकनि मानथायरक रिजा गेसाक बरकनि अ लामा कासमानि तंनाय हनै सायखनारिखा बरकनि अ ग्रुपनि आदं जीवन जयरियां खनानि बटाम साका याना हामबाय दिनै जों प्रि-98 रिटार्निस पोस्ट-90 रिटार्निस जयेन्ट एक्शन रिहेबिलिटेशन कमिटि JARC जयेन्ट एक्शन कमिटि JAC नि बखागते दिनर स्पेशल ब्रांच SPSB बर' बरतलाव जोङो रिंजाखा मूलत जों गासै प्रेस कनफारेन्स खालायो बिसखां 24 तारिख जुन 2026 बुधबार नेशनल हाईवे एवं दिनै रेलवे लामा जे इन्डिपेन्डेन्ट ब्लक होनानै बिसोरनि दैयै दिनै SPSB स्पेशल ब्रांच ब्राव जोङो रिंखा रिंमानि बिसोरते जों दिनै कक सानान फायका दिनै बरमना वर्किं प्रेसिडेन्ट पासुराम त्रिपुरा एलेन थमास रियां बतंगो एवं दिनै JACC नि प्रेसिडेन्ट उत्तम जयरियां एवं दिनै JARC नि जेनेरेल सेक्रेटारि दिनै अनंत कुमार जमातिया JARC नि भाइस प्रेसिडेन्ट बिनु देबबर्मा JACC नि दिनै जेनेरेल सेक्रेटारि कृष्णमणि जमातिया नारायण ताई जत दंबायो ओमफ्राय जों दीर्घक्षण प्राय 3 घन्टा जाबत जों ब्रावनो कक साका जों अबनो कक साका जे दिनै त्रिपुरा हास्टेनि बर' मोनाम CM बिनि यागनो होम डिपार्टमेन्ट इनबारजा बनि हस्तक्षेप बाय जोंनो कक मा सानाय जों बाय कक मा सानाय जेराव मते yang हांगाके दिनै अब उइद्र कन्टिन्युअसलि जों उइद्र खायग्ला कन्टिन्युअसलि मुभमेन्ट एजिटेशन जों चलारि थांनाय ओंखायनो अबनो साका जे सालसा सालनि बिसिङाव दिनै चिफ सेक्रेटारि लेभेलाव नबाय कायसा मिटिं कन्डाक्ट खालायनायनि ब्राव साका जों तबे अबनो साना नायो हास्टेनि जत नायदनाय दाखु बुकु लुकुरकनो चिनि मुभमेन्ट जत दिन पर्यन्त चिनि 4.9 अफ डिमान्ड अबनो CM इनिशिएटिभ नाय आसा पर्यन्त किन्तु जों कन्टिन्युअसलि चिनि मुभमेन्ट जों चालाबाय थानाय चिनि मुभमेन्टआव जों अति सहजे बाय जों उइद्र खायग्ला कारण जों सालसा सिलायति चबा खायफैनाय हानि बके चबा खायफैनायाव JAC एवं JRC जोंनो दिप्राय पंजा अबन बगेनो जत्तनो तयै जे जों दिनै कन्टिन्युअसलि मुभमेन्ट माटाखौ अरनो जों साना खालायो जे जों लाहार कासया सा पर्यन्त चिनि कोनो मानथाय जों दिप्रासाराव मानाक्रेका इ हास्तेव जों जखनो लाहार कासना निहिनै जों जखनो कल खायके जेब्राव चिनि खरां न खनासिनाय अमक बेलायनो चिनि खाबो दुख नांगमानिखौ हायनो बगेनो जत चिनि नायतोने प्रि-98 पोस्ट-98 जारा रिटार्निस तनाय सारा त्रिपुरा राज्योआव सारा त्रिपुरा सा तनाय जों अबनो कबौना मुचुङो जों दिनै ब्राव एग्राउन्ड जोंनो रिंखा SPSB रिंखा स्पेशल ब्रांच रिंखा जों ब्राव बाय कक साका स्पेशल ब्रांचनि दिनै एडिशनेल SP काम SP नि इनचार्ज डक्टर चन्दन साहा बचनो साका नौनि मेटारना तयै हुजुक लेभेलाव जों खबर हरजाक नबाय मिटिं कन्डाक्ट खालायनायनि बागै कयदिन बिसिंनो मिटिं कन्डाक्ट खालायजागोन बेनि जोंनो मोनसे एसुरेन्स रिमानि परनो जों बुंबाय कक सालायै जों अफरफेगा दाबुनो कक तखौ समान कन्डाक्ट खालायजागमानि परेफोरनो चिनि बन्दले जों सहजे अति सहजे जों र सागना तमुनो मान थायमायाखे चिनि मान थायनो मायाके किन्तु चिनावबो सेसबे चिनावबो कबो मुंतंनाय CM नि बिनो हस्तक्षेप नांनाय त्रिपुरा राज्योनि बर' मोनां CM डक्टर प्रोफेसर मानिक साहा बिनि यागनो हुमनि बारजार बुतंगो बजतदिन गसाया सा पर्यन्त जों अति सहजे मुभमेन्ट जों उद्योग खायगोन